खुलुमबाय लोगोफोर दिनैहाय क'क्राझारनि गोबांथार ओनसोलावनो जुब जुब अखा हानानै थांबाय लोगोफोर बेनि जाउनाव दाउसिन दाउबायनाय लोगोफोर लोगोसे बेन्दोंफ्रा खर' दैखांजोब्बाय नै बिबारफ्रा समायना महर लाबाय नै जुब जुब अखा हानायनि जाउनाव दाउसिनफ्रा रंजाखांबाय बेनिनो नै बिफांफ्रा गोदान बिलाइ हरबाय बिलाइ खिलिबाय नै गासिबो समायना महर लाजोब्बाय बिफांफ्रा गोदोना फोलावबाय नै लोगोफोर जोंनि बे क'क्राझारनि ओनसोलाव गोबां दिननिफ्राय अखा हानायनि जाहोनाव नै दिनैहाय मैलाफ्राबो गोदान जिउ मोननाय बायदि जाजोब्बाय लोगोफोर समायना महर लाजोब्बाय बानलुफ्राबो रंजाखांनायजों जौगाखांजोब्बाय लोगोसे बेन्दोंफ्राबो बिबार बारनानै फिथाइ थायनो हमजोब्बाय लोगोफोर नै बेन्दोंफ्रा रंजाखांजोब्बाय बिबार हरहांजोब्बाय मानोना गोबाव समनिफ्राय बिथांमोना सान्दुंनि बिदुंजों भुगिनो गोनां जादोंमोन दिनैहाय अखा हानायनि जाउनाव बिबार हरसोजोब्बाय लोगोफोर नै मैगंफ्राबो समायना महर लाजोब्बाय नायलांबावदो लोगोफोर नै लासै लासैनो थाइख्रिजोब्बाय बेन्दोंफ्रा गोदोना फोलावजोब्बाय वाटारमेलनफ्रा नै थाइख्रिजोब्बाय सोरबाबा देरहांबाय नै सोरबाबा जाजानोसै मैथा बांगालफ्रा गासिबो जाजानायनि समायना महर लाजोब्बाय थाइबेंफ्रा नै थाइख्रिजोब्बाय खायफाबा देरग'लांजोब्बाय नै लोगोफोर थाइबेंफ्रा फिथाइजोब दिनैनि अखाया बे ओनसोलाव क'क्राझारनि गोबां ओनसोलावनो मोनसे बेन्दों बेनलानि थाखाय ब्लेसिंफोर बायदि जानानै फैदों लोगोफोर थास'फ्राबो गोदोना फोलावजोब्बाय नै सोरखिजोब्बाय बारनजोब्बाय सामब्राम गासिबो रंजाखांनाय मोनजोब्बाय हालि हालि नै फाथो गोफाफ्राबो नै जौगोखांजोब्बाय हाबानि बोथोराबो समायना महर लानानै गोमखां रिंखां होहांबाय लोगोफोर बोथोराबो रंजाखांनायजों अखा हासोमहांलांबाय लोगोफोर मैगंफ्राबो बिबार हरसोजोब्बाय लोगोफोर नै समायना महर लाजोब्बाय अखा हानायनि जाउनाव नारेंफ्राबो बिबार बारसोजोब्बाय थालिरफ्राबो बिदां थाइस्रोजोब्बाय फान्थावफ्राबो फिथाइ हरजोब्बाय जिंखा फोरला जौगाखांजोब्बाय अखा हासोनायनि जाहोनाव दिनै बिफां लाइफां गासिबो खुसि जाजोब्बाय लोगोफोर नायलांदो नै बेन्दों बेनला जौगाखांजोब्बाय फिथाइ थाइजोबनो हमबाय बे अखाया गोबां रंजाखांनाय लाबोदों मानसिजों लोगोसे बिफां लाइफां मैगं थाइगं गासैनोबो गोजोननाय लाबोदों लोगोफोर खाम जथा खाबानि रिंखांनायजों मैगं थाइगंफ्राबो रंजाखांजोब्बाय लोगोफोर नै नायलांबाय थादो एसे
नै बेन्दों बेनलाफ्रा ओरै सामब्राम दुन्दिया मटर गासिबो रंजाखांजोब्बाय बानलुफ्राबो नै फिथाइ थाइहरजोब्बाय सामब्रामफ्राबो नै थाइग्लिजोब्बाय बेन्दों बेनला जेरैबो नै थाइखोजोब्बाय लोगोफोर Well, thank you for watching. नै अखासो खोरोमबावबाय गोबां फैनो हासिगौ नामा लोगोफोर अखाफ्रासो नायलांबाय थादो देखायबाय थानोसै अखाफ्रा बेसेबां हायो दा गोदान आपडेट मोनबा होबावगोन आं लोगोफोर बाय बाय गोजोन्थों all the best आसानी से जाए